Kurang mencium menanggung menang. Aku nanang. Hei, paham. Nih, goromaव खाजा मोनजालायसिगोन nih बरियानि जाग्राफोरा नै Acar. नोंबो जागोन? Ini ikut lado. लागावगासिनो जाहा मेदामा लागाव दलदिन थाइजौ फिथा थाइजौआ बेगर थायो बिख्लुसो थायो मा बुंना बुंसिगोन नालाय बुरिलाय लांनानै थाइजौआ बेगर गैया नामा नो लागाव रोमै थाव जागोन हे नुदोंलै नै फान नुदों बरिया देखालायनो गाव जागौ मावजि गोबानाय थोद मिला गावदांहा बे गोदाननो बिबलिया मा दोङो बेयावलाय लिसु थाइसे लाना हायस्लादों होनो रानना हो थाइसे लिसु लाना हायदों नै बेगसोलै नै बेगा र' नै बरिया नै बेगा सोरनि आर्जेन्टिनानि ना आर्जेन्टिनानि हा आर्जेन्टिनानि बेगा नो सोर हेबनाय नो आंनि गोदान जागोनासो बायना हखुमानायदां ओइ जाखुमाबाय होनो थाइजौखौ रोमैनि अननायाव मोनजालायसिन दिनै गरमनि बोथोराथ' जि गरमखा रोमैया लागावगासिनो जोंहा नै मोनजायाना बिसोरो हस्टेलाव थानानै मा जागोन मा थागोन खालाव खासाव दिनै लागावसिगोन आरो बियो हाथाय गोफाद सैमा हाथाय दंदां ना रोमैनोहाबो बिदि मानसिया बिराद रायखु जायोनो सैमा हाथाय गोनांफोरा आहाबो दोङो बेदरखौ बिराद जानो हायो सैमा हाथाय गोनांफोरा बेबो बिराद जानो हायो सैमा हाथाय गैयियानो दोङोदां हाथायालाय गेसेंसो माथो जानो हाबाङि होनसो अमा बेदर मेजेम मबाइला डेन्जार आंनिया नैबे नुखायो खोमसि लागाव बरिया जानोसै लागाव बरियानो नै दासो मोजां लदा खामलाय रोमै सैमा खिहेन नुलायगोनदां सोरबा खुदै गदों नामाब्रा लुगैनानै नै जायफ्रा साबसक्राइब खालामना होदो चेनेलखौ अननानै बरियाहै लागाव आखाइ सुहोखानोसैला तारातारि आखाइ सुहोखाबायलै बारा होना लाना रोमैनाबा खम जायो नोंहा खस'आव लादो खस'आव लादो लागाव नै जाबाय जानानै जोबलाय लांसिनोसै माथो लेमबावबानो जायोमोन जायादां बेमारि मानसिफोरा मोनजायालै बिदिनो हौवायानो लाजोबबायबा डाबल हिनजावफाखौबो होनो दान्थुलिया मोनजाया लोमजाबाय थादों बरिया फानबानो Hey.
Elbana baru sebab dam manusia. Am pan thai loเขาบ้าซื้อได้เลยจะเรียกเป็นยังไงทำมาเป็นเด็กขนาดนั้น ăn lên lên cả đứa mình hả mình ra đi จ้าอันบาร์จักร giờ bà coi xuống chưa là không ai bước chân nhỉ Vini pass thay dụcนี่ก็เหมือนจะทารันนะฮะจ่าไปเช็คได้เลย sơ lùi cơ mua hột đơ ra vậy เบื่ออะไรเพื่อนเก็บทำจะ nụ gần wow là gạo vậy nên gì cơ รวยสิสิขึ้นเลย wow vô em na dàn vậy chào bông xuống năm này mình bà hàn bông na dàn này liềm lá rồi là gạo đây vì bơ Assalamualaikum ai bị ham mình gì nữa uri gari à thầy cho anh thấy ba ra cái ba hơn nè ơi cứ lấy gần hết được bol cái liền thằng này chứ chào bạn